So दिनै जों on the way visit to Kokrajhar थांगासिनो दङ बावखुंग्रि हाजो गाखोनो थाखाय so नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna. So finally जों लकेसनाव सफैबाय गारिखौ जों बे साइडआवनो पार्क खालामबाय मानोना बेनिफ्राय आगोल गारि लांनाय जायाखै So here it is main gate बे साइडआव फुजा कमिटिनिफ्राय फ्रि डे होनाय जादों स' जायफोर दै लोंनो गोसो बेयावनो लानो हागोन फुल्लि फ्रि अफ कस्ट आरोना যুগের যেহেতু কাতিকা নৃত্য যেই কাতিকাই হতো পরম্পরা সেই নাচ যুগের আগে আপনাদেরকে কাতিকা নৃত্য So जों दा थाबायलांगासिनो दङ हाजो गुदिसिम सहैनाया 100 मिटारसो जायो जिवरा Masuk English baik. Này dân fast step các dân baik.
Đáp mình với đi. Bà. Gua xuống mà được phải lấy xuống. 아, 판다 준대. 빠르고 추가라니. Dolong Sofi Bay, Dongkoni Dolong.
Baokhungri Hajw हाजो मोननै बारनासो नोंथांमोना बे दलंआव गाखोनो मोनगोन नोंथांमोना दलंआव गाखोनो इन्टारेस्टेड बा Baokhungri हाजोआव फैनांगोन फैयै जों Baokhungri हाजोनि थिखिनिखौ नुबाय डाइरेक्ट Baokhungri लिरनाय सिम्बला मानसिफोरा अलरेडि गाखोना दंखायो जों दासो सफैदों फाइनालि थिखिनिसिम मोनफैबाय हाजो थिखिनियाव बार खोलो खोलो नांनानै जों दसे सम बेयावनो रेस्ट खालामबाय आरो दसे उनाव 5 मिनिटसोनि उनाव जों बिनिफ्राय लासै लासै ओंखारबोफिननो हमबाय Ada. Ada. Tidak ada.
Sure. Wah, jujur aja, lewat semua udah apa? Gakhwnai माने मानसियानो जा एकदम हाद्रि फुरला फुरलि जाजोबबायमोन स' एसे मोखां आरो खानायखौ एसे फिसिना लाबाय दे बेदो मालिका मोखां सुगासिनो दङ लों दे आबो एसे Jangan ada banyak. Wah, malah yang balik.
लोगोफोर भिडिअ गोबां गोलावानो जाबाय स' आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना आंखौ नेक्स्ट भिडिअ नुनो मोनगोन स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबावगोन।